खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 मे समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों लिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि मोजां सान बायदि खाबु मोनफुंगोन, न'खरनि थाखाय मोजां खामानि मावफुंनो सानगोन, गोसोआव नाजानाया बांसिन जागोन। वृष राशि न'खरनि मोजां मुवा बेसादफ्रा खहा जानो हागौ, गावनि खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा, खहाखौ लानानै दुखु जागोन। मिथुन राशि गोसोआव गोदान साननाय फैगोन, हरखाब सोरबा सिख्लाखौ गोसो थोगोन, गावनि मोजां मोननायखौ मोनफुंनो लुबैगोन। कर्कट राशि देहानि फारसे मोजां जानाय नङा, हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन, देहानि जेंनाखौ लानानै हारसिङै दुखु जानांगोन। सिंह राशि सुजुनाय आसा मिजिंआ जाफुंसारनो हागौ, मिजिंखौ लानानै गोसोआ नेना थागोन, थांखि जाफुंसारनायाव नोंनि नाजानायासो गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि न'खराव सान्थि फैगोन, न'खरनि उदां गोजोनखौ लानानै गोसोआव गोबां रंजानाय फैगोन, न'खराव बिदा फंबायनि गेजेराव बांसिन अनलायगोन। तुला राशि गोसोआव गिनाय फैगोन, माबा मोनसे दायनि थाखाय खाजानो गिनाय फैगोन, गिखांनाय गोसोजों जेरावबो दावगानो हानाय नङा। वृश्चिक राशि देहायाव बेमार नुजाथिगोन, देहानि बेमार आजारखौ लानानै गोसोआव दुखु जागोन, दिनै दुखुजों समखौ बारहोनांगोन। धनु राशि न'खराव मोजांसिन सान, बिब' बिनानावनि गेजेराव मोजांसिन सोमोन्दो जागोन, अनलायनायनि खौसेथिया बारायगोन। मकर राशि खामानिनि फारसे सांग्रां जागोन, जाखांफु गोसोजों मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंगोन। कुम्भ राशि बिसि फिसायनि गेजेराव हरखाब माखौबा लानानै नांलायनाय जागोन, सानैनि गेजेराव दावराव दावसि जानाया खहा लाबोगोन। मीन राशि दिनै न'खरनि थाखाय असुख, जायखिजाया खामानियानो फेलें जागोन, न'खराव गोथारथिया थानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।